हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आरोबाव दिनैनि भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलाव बरायबावनाय जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि सिगां थाम्बनेलखौ नायनानै हमनो हाखाबाय जानो हागौ बे भिडिअआनो जादों दिनैहाय माने जोंनि जानाखि इउटुबार सासे एसे कमेडि टाइप जायखौ बुङो जोंमा बसुमतारी जायखौ बुङो जोङो आलग्रा ना बे बिथाङानो जाहैबाय माने थैबाय आरोना थैनानैबो गोथाङै दं आरोना गावनि पिक्सारफोरखौहाय इदिट खालामनानै सोरबा सासे हगारना होदोंना बिथाङा बिराद दुखुबो मोनदों गाज्रिबो मोनदों माने बिथाङा फोरमायना होदों आरोना माबायदि मानो बेफोरबायदि खालामनांगौ होननानै ना नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रोदो मोनसे खौरां मोनदों मा खौरां माने मोनसे फट' एडिट ओंखारदों ओरैबायदि आंखौ माबायदि फट' एडिट खालामदों नाला ओरैबायदि आंखौ बुथारदों आंखौ ओरैबायदि सोरबाया आंखौ बुथारनानै बेबायदि माला गानहोदों ओरैबायदि दुखुनांथाव माब्लानिफ्राय जोंमा बसुमतारी एलग्राया सोरगोआव थांखो देलाय जोंमा बसुमतारी एलग्राया माब्लानिफ्राय सोरगोआव थांखो माब्लानिफ्राय थैना सोरगोआव थांखो बिदिबा जानाय नङालै आं ओरैबायदि बडिगार्ड लानांगोन बेफोरबायदिखौ आं गिनाय मोनबाय माबाफोर जानो हागौ बेफोरबायदिखौ आं गिनाय मोनबाय एलग्राया माब्लानिफ्राय सोरगोआव थांखो देलाय ओरैबायदि मिसा मिसा एडिट खालामदों एलग्राया माला थैखो देलाय एलग्राया माला थैखो जोंमा बसुमतारीया माला थैखो देलाय माब्लानिफ्राय थैखो देलाय जोंमा बसुमतारीया माब्लानिफ्राय थैखो देलाय बुंलाय आङो बेबायदि फट' लाबोया इमान गोबाव जाबाय आङो बे फट'नि एडिटनि सायाव भिडिअ लाबोया बहुत गोबाव जाबाय सोरनोबा एडिट खालामनायाबो जाद्राया माने बांद्राय एडिट खालामनो नाङा आरो एसे मानसिया कमेडि टाइप होननानै एसे मिनिथाव होननानैहाय एसे उसुबिदा नुयो आरो माने एडिट खालामब्लाबो मानसिया जेबो नङा होननानैहाय बिदि बांद्राय खालामनो नाङा आरो आंबो खावलायो बे जायफ्रा बिथांमोना बे आदा जोंमाखौ एसे कमेडि टाइपखा इन्टारेस्ट टाइप होननानैहाय बिदिबो एडिट खालामद्रायनायाबो बांद्राय मोजां नङा माने बिथाङा गिदों आरोना बायसान्स माबाफोर जायोब्ला बेफोरबायदि आरोना जोबालै जोबा मानसिफोरा बुंदों बेफोरबायदि होलाबाय थाब्ला बारासो जालाङो मा बारासो जालाङो बेलाय आंहालाय आरो दाखालि डिसेम्बरनि जोबनाय लोगो लोगो डिसेम्बर 25 तारिखआव 25, 26, 27 नै माबायाव माबानिफ्रायमोन 25, 26, 27 जानुवारि 1 तारिखनिफ्रायसो आङो बन्द' खालामदोंमोन बेबायदि फट' एडिट लाबोयि भिडिअखौ जानुवारि 1 तारिखआव आङो बन्द' खालामदों बेफोरबायदि गाज्रि फट'नि एडिट सायाव जेनेबा भिडिअखौ आङो जानुवारि 1 तारिखआव बन्द' खालामदों जानुवारि फेब्रुवारि मास मोनथाम जाबाय होनबा आं मास मोनथाम नेबाय जानुवारियावबो नेबाय फेब्रुवारियावबो नेबाय आरो मासावबो नायगासिनो दङ होमबा जोबा माथो जोबा बेनिखायसो मानसिफोरा आंखौ बुङो आरो बेबायदि फट'नि एडिटनि सायाव भिडिअ लाबोबाय थाब्ला बारासो जायो बारासो ओंखारबाय थायो बारासो ओंखारगोन बारासो जायो होननानै बुङो होमबा एखे आं दिनैसो लाबोदों दायो दिनै मा तारिख आं दिनैसो लाबोदों आङो मास मोनथाम सुटि लादोंमोन आं मास मोनथामनि उनाव आं बेबायदि फट' गाज्रिफोरा ओंखारा होननानै नायगासिनो दं जानुवारियावबो नायबाय ओंखारो आरो फेब्रुवारियावबो नायबाय आं फेब्रुवारियावबो लाबोआखै गाज्रि फट' एडिटनि सायाव भिडिअ लाबोआखैमोन बेयावबो नायबाय आरो ओंखारो
गाज्रि ओंखारो आरो बे मास आरो ओंखारो होमबालाय मा जोंमा बसुमतारिया मब्लानिफ्राय थैना सोरगोआव थांखो देलाय बुंलाय जोंमा बसुमतारिया माब्लानिफ्राय थैना सोरगोआव थांखो एलग्राया माब्लानिफ्राय थैना सोरगोआव थांखो देलाय आंखौ फुथारनानै आंखौ फबबाय नामा आंखौ फुथारबाय नामा आङो बडिगार्ड लानांसिगोन आंखौ ओरैबायदि फुथारबाय नामा आं दुखु मोनबाय बेनिखायसो आङो बेफोरबायदि फट'खौ नुनानै आं दुखु मोनबाय जोंमा बसुमतारिया माब्लानिफ्राय थैनानै सोरगोआव थांखो देलाय ओरैबायदि दुखु बेफोरबायदिया नंखायसोलै बेफोरबायदिया नंखाय सोरखौबा बेबायदि खालामनाय सोरखौबा बैबायदि दाङाबायदि खालामनाय सोरखौबा बैखौबो दिथारनाय एलग्राया माब्लानिफ्राय थैना सोरगोआव थांखो आं ओरैबायदि दुखु मोनदों बेबायदि फुलमाला फट' खालामनानै ओरैबायदि दुखु आलायनानै दोनदों आरो आंखौ स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै जोब्बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय लोगोफोर दे बाय बाय दिनैनि थाखाय